नारगा बिदिनो दा समबार ओमफ्राय जोङो मैदेर खि जागोन आरोखि लोगोफोर रयेल एम्फोर लानासो थांबावो दा ओमफ्राय मुदुफुल फिथाइ फाननो फाग्लायनाय जायो हेलौ लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायफिननाय थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय इटाखला बाजारावहाय मुदुफुल फिथाइ फानहैनाय स' लोगोफोर फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स लागोन आरोना समबारजों आंजों माने एक्सुवेलि न'आव खामानि दंमोन ओमफ्राय दिनै देवबारखाय माने खामानिखौ बार'राव मोननायखाय माने गोसोखांब्रबबाय आरो मुदुफुल फिथाइ फानहैसै होननानै दा एक्सुवेलि जोङो नै मुदुफुल फिथाइखौ खाबाय 3 केजिसो जागोन नामाथाय दामाने जोङो बेखौ इटाखला बाजाराव लांगोन फायखारिनो हैगोन नङाबा जिरायनानै फानगोन आरोना जों सानैजों दिनै नैबे मुदुफुल फिथाइखौ स' लोगोफोर नोंसोर भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरोना बिराद इन्ट्रेस्ट जागोन दिनै भिडिअआ लोगोफोर इटाखला बाजार मोसौ बाजाराव थांगोन लोगोफोर जोंहा दा समबारबो माने गराय लड माने खागासिनो बस्थाखौ माने गारियाव बेबायदि दिखांना लांगोन आरो रेम्ब'नि बिखुं सायाव लोगोफोर स' फाइनालि लोगोफोर जोंहा मुदुफुल फिथाइ लांनायनि लाहार फाहारा रेडि जाजोब्बाय नै ओरैबायदि माने लड होबाय आरो रेम्ब'नि बिखुं सायाव लोगोफोर दा बेखौ जोङो इटाखला बाजाराव लांगोन समबारजों आंजों माने एक्सपिरियेन्स माने फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर स' नायदिनि आरोना लोगोफोर मा दाम मोनो दा शेयार खालामसै नोंसिनो मा दाम मोनो लोगोफोर माने बेबायदि जाबाय आरोना लोगोफोर एकदम समबारावबो एक्साइटेड दिनै समबाराव बिथांजों बिएम राइडारजों इटाखला बाजाराव मुदुफुल फाननो थांबाय दं लोगोफोर दा नै खेरबारि मोनसिगोन खेरबारिनि बागान नांबाय आरोना जों लोगोफोर दा थांबाय दं आरोखि बे जोङो लोगोफोर बाजाराव सहैबाय इटाखला बाजाराव दा मुदुफुलाबो माने फायखारियानो लाबाय आरोना लोगोफोर 10 थाखा केजि दा एक्सुवेलि 40 केजिसो जानो हागौ जिरायना फानोबा 20 थाखा मोनोमोन ओमफ्राय दा माने फायखारियाव जोङो 10 थाखा होबाय आरोना लोगोफोर गरमावलाय आरो सोर जिरायनाय बोथोराबो बिराद गरम ना लोगोफोर दा जोंहा नै समबारबा खुलिगासिनो माने मालाबो गिदिर गिदिरखा आरो लोगोफोर नायगोन मद' नै मदथाम थाखा दा माने फायखारिया गावबो सुवा जाबावदों जोंखौसो सुनो खिन्थादों दा अरगाया सुसिगोन आरोना ओइ आसोल होख्लायदो गिदिर गिदिर ना दिखांनायाबो बिबुरा होनदो होख्लायदों आसोला सुनाया नै 2 केजि थांबाय थाइसे होबाव खनसेनो 2 केजि हा 10 थाखा होबाय हर 20 थाखासो बारा बिना लांनांगौ जेबो नङा फिसाखौ बिराद माबा नामा आरो इयाव थांखाबाय आरो 3 केजिया 10 केजि थांबाय दा हा 5 केजि थांबाय आरे खनबा थांबाय जायखिया फाइनालि लोगोफोर जोंहा मुदुफुलखौ सुनानै फानखांबाय आरोना ओमफ्राय मुदुफुलनि फैसाया एसेबां लोगोफोर 370 थाखा मोनदों आरोना लोगोफोर दा बे 370 थाखा फैसाजों आं न'खरनि खरसा लांगोन लोगोफोर न'खरनि खरसा थाव साबुन संख्रि बानलु सामब्राम लांगोन आरोना लोगोफोर दा एक्सुवेलि थिग न'आव थाबा बेफोरबायदिनो जेनेबा जोङो न'खरनि खरसाखौ बरननो हायो फिथाइ सामथाइ फाननानै बारियाव जिथुनाखि फिथाइ सामथाइ थायो बेफोरखौ आरोना लोगोफोर थ' लोगोफोर दिनै भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंसोरो दा जोङो समबारजों आंजों इटाखला बाजाराव दंफैयो रेम्ब'नि बिखुं सायाव दिखांना लाबोदोंमोन दा न'नि एसे खरसा खालामना जोङो ओंखारलांसै आरोना लोगोफोर जोंनाव 20 थाखा फैसा जिला दं आरोना बे फैसा जिलाखौ जोङो मेथाइजों सोलायनो नागिरदों स' नोंसोर नायबानो जाबाय 20 थाखा जिलाजों माने बेबायदि मोनगोन आरो लोगोफोर बेवहाय जेनेबा फैसा जिला लायो नालाय जों 20 थाखा फैसाजों बेवहाय 10 थाखानि मेथाइ मोनगोन ओमफ्राय 20 थाखा फैसाखौ माने बेयाव होनांसिगौ आरोना ना मा होनो लोगोफोर नारगा बिदिनो दा समबाराव ओमफ्राय जोङो मैदेर खि जागोन आरोखि लोगोफोर जोंहा समबाराव जाद गोसोखाङोलै नुनानै खिन्थाथारबाय ओमफ्राय आंनाव माने फार्स्टआव दंखायोमोन नालाय 20 थाखा जिफोर जोङो मोसौ बाजाराव फैदों माने मोसौ नायनो फैदों आरोना जोंहा समबाराव मोसौ बायनो लोगोफोर मोसौ नायनो फैदों समबारावबा मोसौखौ माने जखा देरफुनाय नांगौ आरोना ओइ जादौ लासाव मोजां नै बिजों लाखानाय गिदिर फुरानसो होनो खोमायाव होनदो जोङो दायो इटाखला मोसौ बाजारनिफ्राय ओंखारनोसै दा नोंसिनो भिडिअ देखायनो होननासो माने हाबखादोंमोन आरोना बे मोसौ बाजारावहाय लोगोफोर स' इटाखलानि मोसौ बाजारा बेनोमोन आरोना लोगोफोर स' सोरनोबा नोंसिनो नांगौबा इटाखलायाव फै गोबां मोसौ बायदि रोखोमनि जातनि मोसौ मोनगोन आरोना लोगोफोर माबायदि नांदों दिनै बाजाराव फैनानै होनदो खिन्थादोंफोरा बिराद गोबाव जाबायना आंबो खै बोसोर जाखोमोन नों इयाव फैया बोसोरनै आंथ' 8 बोसोरानो जाबायमोन लोगोफोर बिराद गोबाव उनाव बाजार लोगोफोर
स' लोगोफोर इटाखला बाजारनि भिडिअ'आ बेनोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअ'खौ बेयावनो क्ल'ज बानायनाय जासिगोन दायो जोङो भिडिअ आपल'ड खालामनो इटाखला बाजारनिफ्राय फैनानै बालिजुरिनि नैबे दंफां सिङाव दंफैयो आरोना जिरायनानै स' लोगोफोर गामियाव बिराद खस्थ' नेटानो नाङा भिडिअ आपल'ड मोनसे जानो खमबाबो 3 घन्टा 4 घन्टा जिरायनांगौ जायो आरो टाइमा बिराद लस जायो लोगोफोर बिराद प्रब्लेम नेटनि स' बिनि थाखायनो माने बे बालिजुरि टाउनावहाय नेटआ मोजां नाङो फुल नेटवर्क नाङो स' भिडिअआ दसेनो आपल'ड जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो नोंथाङा आंनि इउटुब चेनेलाव गोदानबा नोंथांखौ मस्ट वेलकाम आंनि BM राइडार 011 इउटुब चेनेलावहाय लोगोफोर दा जोङो समबार गोदानजों दङ नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर